रसेनफ्रानो फैसा लादों मोसाग्राफोरनो एलार्म सोबाय थानायखौ खोनायाखै नोङो फैसा होबाय थादों आरो होदो 100 थाखाबो होनाय खोनादों सोरनोबा 100 थाखा होदों सोरनोबा 50 दाम दाथांनो एसे मोजां जाथोंनो मा खालामो होदो 20 थाखा सोर आंबो एबार 50 लानानै थांजोबगोन होनदोंमोनबा मोसानायनि 50 होगोन जाबाबो जायाबाबो थांथारनांगौबा मावनाय दंनो नेक्स्ट बोसोरावसो दा जों थांगोनलै ayo bantu दानदोंमोन ayo बैग्रि जाना फैनायसो बैग्रि जानानै फानलु सिफ्लेनानै बिना पारमिसन जोंना ना सायग्राफ्रा नुबाय जोंना एकदम जोंना ना सायग्राफ्रा नै नैबे बिहामजो नैबे बेवाइ नैबे आनै नैबे आयं आयं गोरलै आयंबा जायोना जाया नैबे ना लखा ना लखा हो जौ जौजों मोनजायो नालाय ओंखायनो जौ मोनजाया मानो मोनजाया मोनजानांगौ मालायनि बिहावानो बिहाव गैजायाबा मालायनासो अनखायोबा औ बिहाव गैजाया बेस्रा बिहाव गैयिनि बिराद दुखु बेस्राया गैया जाया आं बिहावखौ नायनो थांबाय न'आव बिहावसो गैजायिनि बिहाव गैजाया बेवाइया बेस्रा ना सायनो बिराद दुखु बिलाय माथो बिहाव मेल्ला बिहाव दं बिलाय माथो बिहाव सोंनोसैसोमोन आं बेयाव खोन्थाहरबाबो बुङाखै बिबाजैसो जायोनोरा सखिसौआ हिनजावखौ औ भिडिअ दङ मायाव नायनि बोरो नायहरग्राया ना एवग्रालायनो बेनो खामहोजोब्बाय नै मागुरानिखौ थाइलेण्डसो लाबोदों निसा थाइलेण्डनिफ्राय हायेर लाबोनाया गैला नै खामजोब्बाय थैलाबो हायेर दालाबो बेखौहाय नायना लाखा मानसिखौ नायना लाखा बेखौथ' एवहोखानाङा बेनो मोजां एवनो रोङा बियो नै